खुंग्रिनि बड'लेण्ड एकाडेमि फरायसालिया 8थि गायसनथाइ सानजों लोगोसे 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिदों। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि ओनसोलनि बड'लेण्ड एकाडेमि बेसरकारि फरायसालिया 8थि गायसनथाइ सानजों लोगोसे 70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिदों। बेजों लोगोसे लोब्बा लाखिनानै फरायसाफोरनि दिथागिरि मेलबो लाफानाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव फरायसालि सामलाय आफादनि गासै बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि दैदेनगिरिफोर, फरायसाफोरनि दिथागिरिफोर, गोरायुं अशक नार्जारी आरो बड'लेण्ड एकाडेमि फरायसालिनि बारग' बिथोनगिरि बिरदाव मोसाहारियाबो बाहागो लायो। दिनैहाय आं खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिबाय आरो खौरां नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आं गोसो गोरबोनि साबायखर आं जासिबाय। दिनैहाय बर' थुनलाइ आफादनि जे जोनोम सान, लोगोसेयैनो जोंहा बड'लेण्ड एकाडेमिनि 8थि बड'लेण्ड एकाडेमिनि गायसननाय सान, बे सानखौ जोंहा बड'लेण्ड एकाडेमिनि नैबे फरायसालियाव जोङो खुंनो थि खालामदों आरो बे हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ। जों एसे सिगाङावहाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि जे फिरफिला उरायहोनाय आरो बड'लेण्ड एकाडेमिनि जे फिरफिला उरायहोनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय। दा बे बर' थुनलाइ आफादनि लोगोसे बड'लेण्ड एकाडेमिनि साफ्रोमबो मुलुगाव थानाय बर' सुबुंनो आंनि गोसो गोरबोनि जे बर' थुनलाइनि जोनोम सानजों आं लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो आङो साबायखर जासिबाय। आरो आङो साबायखर जासिनांगोन जे बर' थुनलाइ आफादनि गायसनगिबि आफादगिरि गाहाय नेहाथारि जयभद्र हागजेर आरो सनाराम थावसेन बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिबाय। आथिखालाव सोलिफुबाय थानाय बर' थुनलाइ आफादनि जे आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि फारियै तरेन बर' आरो प्रसान्त बर' बिथांमोननिसिमबो आङो साबायखर जासिबाय। आं मिजिं खालामगोन बर' थुनलाइ आफादा दिनै गोख्रों हाबा मावनायनि गेजेरजों बे थासारिसिम सफैनो हादों आरो जोङो मिजिं खालामगोन जे फैबाय थानाय समाव बर' थुनलाइ आफादा मुलुग दरबार मिथिसार जानाय गोहोगोरा मोनसे आफाद हिसाबै जोङो गायसननो हानांगोन। बर' राव थुनलाइखौ बुहुमाव फोसावनांगौनि थाखाय बर' थुनलाइ आफादा सिगांनिफ्राय दासिमाव आरो इयुनावबो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ, बेखौ जोङो बुंनो हायो। आं आसा खालामो साफ्रोमबो जोंनि बर' हारिया बर'नि साफ्रोमबो मोनफ्रोमबो बिथिङाव थानाय जोंनि रायजो राजाफ्रा बर' थुनलाइ आफादखौ अनसायनाय आरो बर' थुनलाइ आफादनि जे माखासे खामानि मावनानै लानाय बे हाबाफोरखौ निस्सय मदद खालामबोगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जों मदद खालामलांनानै बर' थुनलाइ आफादखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा आफाद महरै जाहाथे दानायाव बयबो जाहाथे मदद खालामो, आं बेखिनिखौ खावलायगोन। आङो दिनैहाय खोब गोजोननाय मोनदों जे जोंनि नैबे खुंग्रिं हालामाव जोङो मोनसे समाव जोंहा नैबे हालामाव बेबादि जोंहा आलादा बर' बिजोंनि फरायसालि गैयामोन। दा बेखौ जोङो मोनसे समाव जोंनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर, जोंनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोन, गासै रायजो राजाफोरखौ लानानै जोङो खुंग्रियाव मोनसे बर' बिजोंनि फरायसालि बे गायसननांगौनि थांखिजों जोङो थांनाय 2014 मायथाइयाव दिनैनि बे गोथार सानाव थामहिनबा 16 नभेम्बर खालिनो जोङो बड'लेण्ड एकाडेमिखौ जोङो गायसननाय जादोंमोन। दिनै फैयै फैयै जोङो 8थि जे बोसोरारि जे जोंनि फालिथाय, बे फालिथायखौ जोङो नैबे बड'लेण्ड एकाडेमियाव जोङो खुंगासिनो दङ। आङो मिजिं खालामगोन बे बड'लेण्ड एकाडेमिनि गेजेरजोंनो जोंनि बे ओनसोलाव थानाय गोदान जोलैफोर, जोंनि फंबाय बिनानावमोनहा बेहाय फरायनानै निस्सय साफा साफा सुबुं धोन जानो हागोन आरो जानो हानायनि जे नांथाब नाजा, बे नाजानाया निस्सय सोलिगासिनो दङ। आं मिजिं खालामगोन जाहाथे जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो दिनै नङा गाबोन साफा साफा DC, साफा साफा SP, साफा साफा IS, IPS बेबादि जोनोम जानो नाजानायखौ जों नुबोगासिनो दङ। आं मिजिं खालामगोन जाहाथे जोंनि साफ्रोमबो रायजो राजाया बे फरायसालिनि फारसे अनसायनाय आरो बे ओनसोलनि साफ्रोमबो जोंनि बिबानगिरिफ्रा अनसायनाय बेखिनिखौ जों मोनगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो बे बड'लेण्ड एकाडेमिनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलाव मोजां मोनसे थासारि आरो सुबुं धोन आरजिनायाव जोङो निस्सय मोननो हागोन, बेखिनिखौ आं मिजिं खालामो। आङो बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय नोंथांमोन खौरांगिरि नोंथांमोना आङो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिग्रोबाय। दा आङो बेखौनो फोरमायनो सानो जे दिनैहाय 16 नभेम्बर, बे 16 नभेम्बर दिनखालिनो 2014 मायथाइनि 16 नभेम्बराव जोंनि बड'लेण्ड एकाडेमिया गायसनजादों। दा बेजों लोगोसे दिनैहाय जोङो जोंनि 8थि बड'लेण्ड एकाडेमिनि जे गायसनथाइ फालिनाय, बे फालिनायाव जोङो। माखासे हाबाफारिफोर लानाय जादों। फुंबिलिनि समाव जोङो थुनलाइ आफाद आरो बड'लेण्ड एकाडेमिनि फिरफिला उरायहोनाय हाबाफारि बे जोबना थांबाय। दा बिनि उनावहाय जोङो फोरोंगिरि, फरायसा आरो जोथोनगिरि बिमा बिफाफोरखौ लानानै जोङो दिथागिरि मेल खुंनो थांगासिनो दङ। दा बेवहाय आङो बड'लेण्ड एकाडेमिनि गोरायुं हिसाबै आङो बेखौल' बुंनो सानो। दा थांनाय जोंहा 2019 मायथाइनिफ्राय आरो फैगौ 2023 मायथाइसिमाव जोंना HLC exam होनायनि खोलोबा ब्रैथि खोलोब थांगोन। आरो जेब्ला समनिफ्राय 2019 मायथाइनिफ्राय जोंनि बड'लेण्ड एकाडेमिनि याव फरायनानै जायनाखि HLC exam होनाय बियो दासिमबो सासेबो जिर' जाफेराखै एबा फेल जाफेराखै। होजेननायनिफ्रायनो जोङो फार्स्ट डिभिसन फरायसा मोनबोबाय थादों। आरो फैयै फैयै जोंहा 2020 मायथाइयाव माखासे कभिडनि थाखाय जोंहा जोंनि बड'लेण्ड एकाडेमियाव फरायनाय गथ'फोरा जोङो मोजां रोखोमै HLC exam होनो मोनैयाव मोजां रिजाल्ट दिन्थिनो हायाखै। खार'ना बे समाव एग्जाम होनो मोनोब्ला जोंनि फरायसालिनिफ्राय एबा बड'लेण्ड एकाडेमियाव ओरैबायदि फरायसाफोर दङमोन, डिसटिंसन लानाय, स्टार मोननो हानाय, फार्स्ट डिभिसन जानो हानाय बेफोरबायदि फरायसा दङमोन। थिग बेबायदिनो जोंहा 2022 मायथाइयाव जोंहा 7 फरायसा फरायसुलिफोरा HLC exam होदों। बेवहाय 3आ फार्स्ट डिभिसन जादों, सासे सेकेन्ड आरो सासे थार्ड। गुबुन गुबुन बै जायफोर फार्स्ट डिभिसन जादों सोरबाया 2 लेटार लादों, सोरबाया 3 लेटार लादों, बेबायदि उथ्रिसार जानो हादों। नाथाय दुखुथिया जोंहा एग्जाम होबाय थानाय समाव 7 फरायसाया एग्जाम होबाय थानाय समाव खाफाल हावरिया जायनाखि सासे फरायसुलिया हिन्दी एग्जाम दंबावोमोन, नाथाय बेवहाय न'खराव बा मा बेसनि थाखाय मा उसुबिदानि थाखाय माखासे सुइसाइडबो जानो गोनां जादों। बेयो जोंनि बड'लेण्ड एकाडेमिनि थाखाय सुख'हायै दुखुथिया। आरो बेवहाय बिथाङा जोङो 4 साबजेक्टखौ रिजोनेन्ट नायोब्ला नुनो मोन्दों बिथाङाबो फार्स्ट डिभिसन जागौमोन, आङो फोथायनाय दङ। दा बेनो देग्लायहाय जोंहा गासै 7 फरायसाफोरा फैगौ 2023 मायथाइयाव HLC exam होनो थाखाय नारा नाथा जुजिगासिनो दङ। बिथांमोननि फरायनायनि गेजेरजों नाजानाय आरो जोंनि फोरोंगिरिफोरनि नाजानायनि गेजेरजों जोङो दाख्लै स्क्रिनिं टेस्ट जाना थांबाय। बेवहाय जोङो माखासे मोजां मोजां जे आसा खालामनो हायो मोजां पारसेन्ट लानानै उथ्रिसारनो हागोन बड'लेण्ड एकाडेमिनिफ्राय, आं बेखौ मिजिंथिनाय दङ आरो फोथायनाय दङ। आरो बेवहाय जे बड'लेण्ड एकाडेमि जोंनि खुंग्रिङाव गायसननाय जादों, थांखिया जोंनिया लाब आरजिनाय नङा। बेवहाय जोङो एरिया हिसाबै गोग्लैसोनाय एरिया, बे एरियानिफ्राय माब्रैबा जोंनि फरायसा फरायसुलिफोरा मोजां रोखोमै फरायनानै गोजौ थाखोनि सिक्खा लानानै खुंग्रिं बायदि ओनसोलाव सासे राफोद एबा गुन गोनां सुबुं दोहोन आरजिनो हायो, बे जोंनि थांखि। नाथाय आं बेखौल' बुंगोन, गोरायुं जानानै गंसे प्राइभेट स्कुल खुलिनायाबो गोरलै नङा। गोबां रोखोमनि जेंना जेंसिजों मोगा मोगि जानो गोनां जायो। आं बेफोरखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा। आरो जायफोरनाखि बिथांमोना गुबुन गुबुन आयदायाव गुबुन गुबुन जायगाफोराव गुबुन गुबुन मुं लानानै प्राइभेट स्कुल खुलिदों, बैसोर बिथांमोनाबो आं जेरै दिनै बड'लेण्ड एकाडेमिनि गोरायुं जानानै जेनाखि आंनि प्राइभेट स्कुल सालायनायाव माखासे मोनबोनाय जेंनाफोर जेंसिफोरखौ बिथांमोनाबो मिथिखागौ। दा आङो एसेखिनिखौनो आङो बुंनानै फोजोब्बाय।